बेलासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनायजों आंनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायनो थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। आं दा फोथारबारियाव माइ नायनो फैदों। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालाम। स' बिदिबा भिडिअखौ नायलांदो। जों मिथिगौ बर'फोरनि गाहाय आबादा माइ आबादानो। दा माइ आबादखौनो बर'फ्रा बांसिन मावो। गुबुन दस्रा बेसर, सिबिं, सबाय बायदिसिनाखौ मावोबाबो माइखौनो बांसिन मावो। मानोना माइनिफ्रायसो जोङो माइरं बा ओंखाम मोनो। बा जों बर'फ्रा बांसिनानो माइरंफोरखौ बायनानै जाया, गावबागाव मावनानैनो फोथाराव आबाद मावनानैबो बा माइ आबाद मावनानैनो बेनिफ्रायनो आराम दिहुननानै लानानै बायनाङा लासे बांसिन जानायखौ जों मोनो। आरो बर'फोरनि थांना थानायनि गुबै गाहाय आबादानो माइ आबादानोखा। जों बेखौ बयबो मिथिखागौ। बरिया जाबाय नै माइ आबादा।